बेयो मोनसे वर्कशप मुकुरटु एप्स बाहायनानै हारिमु आरो राव बेखौ दोनथुमनायनि मोनसे एप्स एबा हाबाफारि आमेरिकानि नर्थ टेक्सास इउनिभार्सिटिनिफ्राय नुजाफैनाय क्रिस्टिना वासन बिथाङा मुकुरटु एप्सखौ बाहायनानै लैंग्वेज एंड कालचारखौ प्रिजार्व खालामनायनि गियानखौ बिथाङा रोंगौ आरो बेखौनो बिथाङा फोरोंनो जोंनि बे जायगायाव सफैदों। बिथांखौ क'क्राझार CITनि हिउमेनिटिस डिपार्टमेन्टजों आरो जोंनि NIV नेटिव इन्स्टिट्यूट बड'लजनि गेजेरजों बानजायनाय दिनै 3 आरो गाबोन 4 एप्रिलनि साननैनि हाबाफारियाव मुकुरटु एप्सनि गेजेरजों कालचार एंड लैंग्वेजखौ बोरै प्रिजार्व खालामनाय जायो, बोरै बोनथुमनाय जायो, बिनि लंजिभिटिया बेसेबां दङ, बिनि क्रिएटिविटिया बेसेबां दङ आरो बिनि इम्परटेन्सआ बेसेबां दङ बिनि सोमोन्दै फोरोंनाय जागोन। बेयो मोनसे मोजां हाबाफारि होननानै आं मिथिगौ। बेनिखायनो जोङो NIVआ बेनि मोनसे अर्गेनाइजिं पार्ट जानानै जोङो बाहागो लाफादों। आं आसा खालामो बेयाव बाहागो लानाय एबा सोलोंनो फैनाय फरायसाफ्रा बिनि मोजां गियानखौ सोलोंगोन आरो इयुनाव गावनि केरियार आरो प्रोफेशन दानायावहाय मोजाङै बाहायगोन आरो फरायसाफ्रा सोलोंनो फैनाय सोलोंसाफ्रा बेनि मोजां गियान लानानै खामानियाव बाहायोब्ला जोंनि हारिनि राव थुनलाइ आरो हारिमु माने जोंहा मा सम्पति दं, हारि हिसाबै जा सम्पति दं, जा धोन दौलत दं, बिसोर गासैबो बे माबायावहाय मुकुरटु एप्सआवहाय जमा जाजोबगोन आरो दिन थांब्लाबो माब्लाबाबो दिन सोलायब्लाबो बेयो गोमानाय नङा। बेवहाय डिजिटेलाइज आर्काइभ जानानै थासिगोन। बेयो जोंनि गिदिर मोनसे सम्पति जानो थांगासिनो दं।